हेलिकप्टार मर जुवाखालि फाइनाल होय गल खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसे लोगोफोर आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय स' आङो साननैसो जाबायमोन भिडिअ बानायनो हायाखै थ' ओरैबायदि अबस्था जानानै दङ माने लोमजानानै अबस्था गाज्रि जानानै दं लोगोफोर थ' आङो भिडिअखौनो बानायनो हाला बेबायदि स' जेन' हक आङो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे फैफिनबावबाय जायफ्रा मोजां मोनो एसे नायलांदो आरोना मिथिखागौ बे साननैसोआवहाय जोंहा खालि इलेक्सन निउसआनो निउस ना गोबांथार गावजों गावबो दावराव दावसि बायदिसिना दा जेन' हक दासिमबो थारिखआ ओंखारबोआखै जानांगौ ना स' इलेक्सनाबो फैगासिनो होनो मोनगोन ना मोना एबारावहाय गेरेन्टि गैया होनो मोनगोनबो जानो हागौ आरोना स' नायनोसै मा जायो थांनायबो जानो हागौ बारा गेरेन्टि गैया दा जेन' हक भटखौथ' होनांगौ आरो होनानै फैफिननोसै आरोना थ' मा जायो नायनायसै समा खिन्थासिगोन आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ ना थ' आङो बारा गोलाव खालामा जोंहा बयबो मिथिखानाय आरो इलेक्सना जोबोद खाथि जाबाय ना थ' दिन्थिलांगासिनो आङो एसे क्लिप्स लानानै फैदों जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय हेलिकप्टारखौ लाखाबाय जाहैदों आरो बाखि पेमेन्टखौहाय थ' रिजाल्टनि उनावसो पे खालामगोन जाहैदों आरोना सोर देरहामारो एबारावहाय स' बिटिसि इलेक्सना जोबोद गरम जानो थांगासिनो दं आरो केम्पिंआथ' जागासिनोखा ना सोर माबेथिं जइन जादों हिसाब गैया दा जेन' हक हेलिकप्टारा बाखि थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय हेलिकप्टार मर जुवाखालि फाइनाल होय गल आसलते মই পয়সা দিব পারা নাছিল আগত এইবার মোটতে ডাইরেক্ট কোটা খালি তেল ভরাম তেলৰ পইচাটো মই দিম বাকিটো সরকার বোনা পিছত ভাড়াটো দিব একটা